kiri-kanan saja. Wajib. Kalau kita aja makan pilau untuk khwnaoi Amma kan noga kise kise to bos ro bo wa sa ma ka bai khala আমি বাকি এমবিসি তিনি ফাইনে থেকে বউ খাই जों জালাং লাগে নং কাজ थानाय 17 तारिख सिनि भोट काउंटिं थामान दिनाव कप्लाय हिंमानि यागो किसस्रा रौ किहा तंखलाख्या चालाख्या हाइपानो जों खरसावनि बाथामनो जों खरसा लिडार हिसाबै কোনো জায়গাफोराव जाहाथे जिरो भायलेंस एकदम जों पिसफुली भाबे सिनि बर'रावनो जों बिबांनो पिसफुल भाबे जों तनजाक फियाबा आदिनो हरनो हनि 8:30 कि 9टानि नागात खरसा बिजेपिनि बुथ प्रेसिडेन्ट इनगो साबजाने हर फ्रांगे काबतो जों साइमिया फियाबा बरक ताव मथानो जाता दुसरमानि आबो बेलाखिना साले आता नंखाके जों सिनि मथानि कर्मी खरसा पना जाव कोन इनभल्व करै तै जों निजेबो जों साइमिया तांगा जों किसा जों किसा खानाका आगिरागो बिजेपिनि बुथ प्रेसिडेन्ट से केबन नग्रनाय केबन हाइरनाय नङै रां जे नक्ससने बरक बिजेपिनि बुथ प्रेसिडेन्ट केबन रां 2000 केबन 4000 महके नग्रनाय हाइरनाय हनै रांना जतन सिं किसा खानाव आबन बागै दा केबदा जलिय बि नग्रनो ससा गाबतो जों साइमिया ताम खांके सिनि मथानो जता दुसरमानाबो बेलाखिना कन्डेम खायो तै बेले आवखनो जों बेलाखिना माने ताम हनाय गासै जों सेलमंगिया फारो तानका जों आया जेता गतनाव सिनि तिब्रा मथानो कोनो बैलेंस करै कोनो खरस सुराय करै आ बर किसिं बर फनङै खालायनाय सिनि मथानो दुसरमान बर सनो दुसर खाबो आम बागै मिडियान थ्रुते आं मान सानमो संगो कारण जों खरकसा मथानि वारियर्स बबागान जों वारियर्स जों कोनो दिनो जों बबागान कोनो जों नरि चलिया कारण जों बबागानानो जों बिसास कायो बबागाना जेता सावा जों आबा हाकिन जों चलियो आं बागै जों कोनो कन्डेम जों थांया जों केबन जों बैलेंस खाने थांया आ बर किसिं बरकनि बिसिंतिनो बर खालाय तिनि मथानो हाके दुसरो बर आमबाय आन सिनेमा गांका आं वाइटेप सिबाजुला डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि